खुलुमबाय। स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि। कक्लाबारि साफागुरि फरायसालिमायाव निजुत मयना नैथि खोलोबनि चेक रानदों। कक्लाबारि साफागुरि फरायसालिमायाव मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ निजुत मयना नैथि खोलोबनि चेक राननानै होदों। दिनै 27 अक्ट'बर फरायसुलिफोरनि फरायनायाव रांखान्थियारि हेफाजाब महरै आसाम सोरखारजों फोसावजानाय निजुत मयना रांखान्थिनि नैथि खोलोबनि गेजेरजों दुलाराय आसाम नाङैनो निजुत मयना बिथांखिनि चेक राननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बेबादिनो 63 नं साफागुरि बियाबनि एमएलए अदेबानि आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा गावनि बियाबनि सिङाव थानाय कक्लाबारि साफागुरि फरायसालिमायाव आसाम सोरखारजों फोसावजानाय फरायसुलिफोरनि फरायनायाव रांखान्थियारि हेफाजाब महरै निजुत मयना बिथांखिनि चेक राननाय हाबाफारियाव बाहागो लाफैनानै चेक राननानै होदों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव आसामनि केबिनेट मन्त्रिजों लोगोसे बाहागो लाफैबावो 22 नं कक्लाबारि बियाबनि एमसिएलए मन्टु बर' बिथाङा, लोगोसे बाहागो लाबावो जाला जौगाखां खोन्दोनि बिडिअ दिरबल ब्रह्म बिथाङा। बे निजुत मयना बिथांखिनि चेक राननाय हाबाफारियाव मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ बाहागो लानानै मा फोरमायखो नोंथांमोना आबुङै मिथिना ला। चापागुरि कलेजाव आसाम गभर्नमेन्टनि डिसिसन मथे जि निजुत मयना 2.0 दिनैहाय चेक डिस्ट्रिबिउसन जादों। बेनि हाबाफारिखौ मावनो थाखाय आङो बाहाय दिनै नुजाफैदों आंनिनो समस्ति हिसाबै आरो बेनिफ्रायनो देरहालांनानै आं मिनिस्टार जादों। स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जोंनो बेबायदि एसाइनमेन्ट हरदों। निजुत मयना फार्स्टआ जाहैबाय 2024नि आगष्ट मासाव लन्च खालामनाय जादोंमोन। दा 2.0खौ दा नैबे अक्ट'बर दानाव सेरेमनियेलि दिनै चेक राननायखौ जागायबाय मुख्य मन्त्रिया आरो खानापारानि फिल्डआव बे हाबाफारिखौ मोजाङैनो दिनै मावफुंलांबाय आरो लाइभ स्ट्रिमिं जों नुबाय, हाजार हाजार फरायसाफ्रा फैनानै बे चेकखौ नाजावफैदों। गासै आसामाव 10 लाख माने हिन्जावसा फरायसुलिफोरनो हायार सेकेण्डारिनिफ्राय लानानै मास्टार डिग्रिसिम बिसोरनो हायार सेकेण्डारि स्टेजाव जायफ्रा दं 1000 पार मान्थ आरो बोसोराव 10,000 जागोन। मानो होनबा बोसोरसेनि मास मोननैखौ बे माने अफ सिजोन बादि लायो, बेहाय सामार भेकेसन थायो बा हलिडे थायो। 10 दाननि थाखाय 10,000 रांखौ सासे सासे फरायसाया मोनगोन। आरो जायफ्रानाखि डिग्रि फरायदों बिसोरो 1250 रांखौ मोनगोन। थारमाने बोसोराव बिसोर 10 मासनि थाखाय 12,500 थाखा मोनगोन। आरो जायफ्रानाखि मास्टार डिग्रि फरायबाय बिसोर 2500 रां खरि मोनगोन मास दान मोनसेयाव 10 मासनि थाखाय फ्राय 25,000। थ' बे जाहैबाय निजुत मयना। आरो जायफ्रानाखि बेखौ मोनदों बेनि थांखिफ्रा जाहैबाय मा, गोबां हिन्जावसाफ्रा मोनसे समाव कलेजाव एडमिसन लाया, थाब थाब हाबा जायो, स्कुल ड्रप आउटनि रेटआ बाराद्रायमोन। थ' बेफोरखौ फोजोबनांगौ आरो जाहाथे हिन्जावसाफ्रा बांसिननिफ्राय बांसिन कलेज इडुकेसन, हायार इडुकेसन लायो, बिनि थुलुंगा होनो थाखाय निजुत मयनाखौ लाबोनाय जादों। आसामाव गासै 10 लाख फरायसाफोरनो, हिन्जावसा फरायसाफोरनो बेखौ होनायनि मोनसे थांखि लादों। देग्लाय फ्राय 3.5, 3.5 लाख स्टुडेन्टफोरनो बेखौ होनाय जासिगोन। बे कलेजाव साबेसेसो स्टुडेन्टसफोरनो होनाय जादों नामा? बेसेबां टटेल बावहाय दा देग्लायनि दा मोननो हानायफ्रा 227 आरो थांनाय बोसोरावबो मोनबाय। माबायदि क्राइटेरियायाव होदों होननानै फोरमायो जिहेतु फरायसाफोरखौ? दा क्राइटेरियाथ' गैया, बाहाय बयबो मोनगोन, बयबो मोनगोन बेखौ। आरो दा बिसोर दिनै स्कुल फर्म फिलाप खालामनायनि बोथोर फैबाय, बेखौ फर्म फिलापआव बाहायनो हागोन, थाखाफ्रा जाहाथे मिसइउस जाया। गासै फरायसा फरायसुलिफ्रानो मोननो हागोन नामा फरायसा? हौवासाफ्राथ' गैया, हौवासाफोरनोथ' होनाय जाया, हिन्जावसाफोरनोनो होनाय जादों। गासिबोथ' जाजोबाखै ना। हाबा जानाया। मोननाय दं।